मीडिया नोंथांनिसिम गिबि आंनो बोसोर गोदानखौ लानानै गिबि नोंथांनिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय आरो आङो गांनि गामिनि दुखुनफोरनि जानानै नोंथांनिसिम आं गासै रायजो राजानि जानानै बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे 2024 नि थाखाय आङो नोंथांनिसिम गिबि साबायखर बावनाय थाहैबाय। दा जाहाथे माने आङो नोंथांनि सिगाङाव आं जे फोरमायनो सानो जोंनि दुखुनपुर गामिया जे आं जे समनिफ्राय लोगो मोनबोनाय बे समनिफ्राय आङो दिनै नैबे दुखुनपुर गामियाव जे जोङो गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्राय गिदिरसिमाव जोङो सिगां गिबि जे बैसागुनि सिगां मासखौ जोङो माखासे नेम बर'नि नेम आसार खान्थिखौ लानानै जोङो माखासे जिनिसाव जोंहा मोनसे फोरबो खुङो जे जोङो मोनसे संक्रान्ति होननाय गोखा गोखै होननाय जों बेहाय गोखा गोखै जानानै गोजाम बोथोरखौ बिदाय होनाय जायो। आरो जेब्लानाखि जोंहा 1 थारिख बा बैसागुनि सिगां दिनखालि जोङो बयफ्रामबो जोंनि गिदिर उन्दै गथ' गथाय लानानै जोंनि दुखुनपुर गामियाव मोनसे आर'ज थानसालि होननाय जोंनि धर्मखौ लोब्बा लानानै लाखिनाय दङ। बेजों लोगोसे जोङो थांनाय नै दाख्लै 1 थारिखआव बयबो गोसो खौसे गथ' गथाय गिदिरखौ मान होनाय उन्दैखौ अननो रोंनाय जोङो मोनसे आर'ज जोंहा मोनसे थानसालि दं। जों बेहाय गाबख' बिख' खालामनानै जोंहा सन्मान लालायनायजों जायो। सन्मान लानायजों लोगोसे जोङो सोरबा व्यक्ति ओंखारनो हायै सोरबा न'खराव बोराय बुरि गाहायखौबो जोङो बोसोर गोदानाव खैफोद आफोद दाजाथों होननानै जोङो गिदिरखौ सन्मान लानायजों लोगोसे उन्दैखौ अननो रोंनायजों जों मान बावलायो। दा थिग दिनैबो जोङो मैयानि फोरबोखौ जोङो फालिनायजों लोगोसे दिनैहाय जोङो मोनसे बयनिबो न'खराव जोङो गोसो खुसि नों दा नागार आं दा नागार नैबे जोंनि माखासे जोंनि बर' जाथिनि कालसार जेनेबा बोसोर गोदानखौ बैसागुखौ जोङो जोंनिनो कालसार होननानै जोङो दिनै गामि दरसे जोंनि दुखुनपुर गामिया बिदिनो जोङो सोमोन्दोआव बिमा जानाय सोमोन्दोआव बिनानाव जानाय बिदिनो बिबाजै बिनानावफोर जानायखौ लानानै जाहाथे जोंनि गोसो खुसिनि अनलायनायखौ लानानै जों दिनैनो जा एसे जोंनि गामियाव दामनाय देनाय माखासे दङ जोंहा हारमनि खाम जथा लानानै दा बेफोरजों लोगोसे जोङो माखासे रंजाखानाय फोरबो बाथौ आरो बायदिसिना नैबे माखासे समावहाय जोङो दिनैल' नङा जोङो गाबोनबो आरो खालामबावगोन आरो बेल' नङा जोङो थासान्दियाव जाहाथे जोंनि गोसो खुसिजों अनलायनाया गोजोर सब समाय नों दा नागार आं दागार गोसो गोथारै जोङो बोसोर गोदानखौ बरायनानै जाहाथे खैफोद आफोदनि थाखाय जोङो बिदिनो माखासे जोङो हानजा रंजानानै लैहोर जोङो माखासे गामिखौ खौसेथियाव लाबोयो। आरो बे खौसेथिखौ जों बानायनाय नङा। जों मिथियो जे बे जोंनि मोनसे कालसार बा जोंनि मोनसे बोसोर गोदान बैसागु होननायखौ जोङो जाहाथे माने जोंनि ट्राइबेल माहारि बा बर' माहारिया फालियो हिसाबै जोंबो बे नितिखौ लानानै जों दिनै फालिबाय थादों। आरो जोङो आसा खालामो जे फैबाय थानाय समावहाय जोङो जाहाथे मोजाङै मोजां फालिलांबाय थानो हागोन। आरो आंल' नङाबा जोंल' नङा जाहाथे दुनियायाव जोंनो बोसोर गोदानाव नैबे बैसागु फोरबोआ बयबो जोंनि जाथि जोंनि माहारिफ्रा मोजां रंजा खुसि जाहाथे गोजोन थानो हायो। आं बेनि थाखाय मिडियानि गेजेरजों नोंथांनिसिम खावलायबाय। दा बेनो आंनि लुबैनायाव जाहाथे आरोबाव आं आसा खालामो जे नोंथांनि मिडियानि थ्रुयै जाहाथे जोङो बा आङो बा जोंनि गामि बा अननानै जोंनि गामि नङा गासैबाबो दस्रा गामिफ्रावबो जाहाथे फालिनायनि गेजेरजों गोसो खुसि जाहाथे माने जोंनि जाहाथे माहारिफ्रा बा जाहाथे माने बयनिबो जों सुबुं माहारिया जाहाथे बिपद आफद खैफोद खैथां दाजाथों होनना जोङो न'खर जोङो माखासे जोंनि जे धर्मखौ सोलिनानै जों बेखौ आर'ज गाबनायजों लोगोसे बिदि ओंखारो। दा बेखिनिखायनो जोङो दिनैहाय ज' जादों। जोङो बाहाय माने ओरैबायदि जोङो जोंनि जा दं बाहाय जोंहा गायकबो गैया माबो गैया जोङो खुगा मेथाइ खनलाबायो बा बेजोंनो जोङो माखासे साननै सानथाम जोंखौ जों बारहोगोन। ओमफ्राय जोंहा ओरैबायदि आरो मोनसे दंबावो जोङो साननै सानथाम मोसाखांनायनि उनावहाय जोंहा बिनि उनावनो जों गोसो खुसि मोनसे जोंनि रायजोनि मोनसे थानसालि दं। जोंहा बे फिल्ड दं। बे फिल्डआवनो जोङो दिनैहाय जोंनि माखासे नों आं एसे जोंहा मोनसे अनुस्थान बादि जोङो मोनसे माने अनसुंथाइ होलायनाय जायो। आरो बे अनसुंथाइजों जोङो गासै गथ' गथाय बोराय बेन्थ' लानानै जों मोनसे ओइदिनखालि मोजां बिदाय होनानै जोङो रंजा बाजा खालामबावनाय जायो। दिनै बेखिनियावनो आरो जों गाबोन बेखिनिखौ खालामबावनानै समफोर समावहाय जोङो बिदिनो आरो गासिबो रायजो राजा ओंखारना जों मोनसे जायगायाव ज' जानाय लोंनाय खालामनानै जोङो सनमान लालायबावगोन। आरो दा बेखिनि फैगौ बोसोराव जाहाथे माने देग्लायनि थाखाय आरो बेनो आरो फैगौ समावबो जाहाथे इसोरा दा खालामदों जोंखौ खैफोद आफोद दा जोङो